사이스닌 자르 송나요 와 이제. 야 사파 자나는 만치야. 서서라. Delay kisra. Diam. Gaban diam jaga dan paper delay de borea. Mabe jinde diam jaga dan paper ni. Maru kemudian fair lagi. Kan nong amane. Sase mans bare bau signi bar. Ndar lu kadang. Mabe jinde. Bure bae se bar konja bure bae kala. Bure. Hawa tahu bure deh gitu. Uma kita. Mabbagas deh. Hah? Ana. Vida aja kamera. Ya logoफोर जोङो मोनसे जायगायाव थांलायनि दिनैबो मा होनना बुङो लोगोफोर जोंहा गोरबो फुंगुरनि हाबायाथ' जासिगोन समफोर ओमफ्राय गाबोनो बाजैनियाव ओमफ्राय बेनि थाखाय दा बाजै गोदानखौ लायनो रेडि गाबोनो जोंना गोरबो आदाया ओमफ्राय बिसोरनि न'आव थांनि जोङो दा एसे हाबैनि डेक'रेसनफोरा माबायदि बानायदोंथाय दरानिखौथ' नुवाखै हिन्जाव गोदाननिखौसो नायबाय आङो दिनै नुगोन नोंथांमोना दे नायलांदोल' जोबजासिम माबायदि डेक'रेसन खालामदों नायनि आङो दे लोगोफोर बाजै गोदानखौ गाबोन लायनोसै रेडि जाबाय जोंना गोरबो आदाया एबार खनसेयाव बोरायबाय बियो जोंनि लिस्टआव फैसिगोन बे एबार खनसेयाव ना मा नै जियानो जा नायलांबाय था दे जों थांनोसै नै सानैजोंनो नै ग्लेमारजोंनो थांगोन आंना ग्लेमारसो जाबाय नालाय गारिया थ' बेजोंनो बेरायबाय थानांगौ जेरावखि थाङा मानो आरो लोगोफोर बिराद मोजां थावबो जाया सालायबायल' था खारबाय थागोन बिन्दासनो चलो थांनि लोगोफोर दे देखायगोन मोनहैबाथाय दे ड्राइभारखौ नायना ला एसे सामनो चलो लामाखौ नायालासिनो लासिनानै गोलैथोंसै ओमफ्राय लोगोफोर थांबाय थानि दे लोगोफोर गोरबोनि हाबानि ओंखाम जाग्रा थाब थुब बानायगासिनो एकदम डेक'रेसनफ्रा लोगोफोर गोरबो फुंगुरनि एकदम डेक'रेसन बानायगासिनो नै जोंना बुन्दुआ एकदम गाखोना खागासिनोलै किरनबाया गोरबोनि हाबानि ओंखाम जाग्रा जायगा ओमफ्राय सिथ्लानिखौ माबायदि बानायदोंथाय नायनो र' नै सिथ्लानिया 55,000 ना मानो बाजेटआ बेना माबाया पेन्डेला बानायगासिनो एकदम हाइ लेभेल डेक'रेसन होगासिनो मालाय बेलाय फाग्लायालाय थानायलाय नै बानायगासिनो एकदम गोरबोआथ' गैया दा लोगोफोर माबायाव डिमाकुसियाव थांदोंनो बेयो खानाय सिननो दरा गोदान जागोन नालाय गाबोनो हौवा गोदान हिन्जाव गोदान लायनो थाखाय रेडि जासिगोन बेयो दा देलायगोन बेबो हराव गाबोन लायनोसै ओमफ्राय हिन्जाव गोदान नै डेक'रेसना बानायगासिनो एकदम बे जेनेबा माबानिया सिथ्लानि ओमफ्राय बै जानाया बेयाव बानायगोन आरो थालिर दंफांनि लामायाव गायनो थाखाय लाना फैखाबायना नै मालाय माबा बानायबावदोसो नै दालां साजायनाय एगजिबिसन ना मानगोन गोरबोआ मोनफैयाखै लोगोफोर नेनो होदों दसे जोङो ओरैनो एसे बेरायनो फैबाय हाबलांबाय नायलांबाय माबायदि बानायदों डेक'रेसनफोरखौ नुवाखै नालाय दा कमप्लिट जाजोबबासो क्लियार नुगोन गाबोनफोरसो मोजां नुसिगोन बेनि डेक'रेसनखौ आरोना जाजोबाखै बानायनाया एसे लेटसो जागोन नामा ना हायै जोबगोनदांलै गाबोनफोर क्लियार जागोन बायदि मोनदां दा जुदि बिसोरो हरसे मावोबा आरोना नै बानायगासिनो जार मावथिनाय सासे एकदम मावगासिनो गोरबोनि हाबानि फंबाय गोरबोनि फंबाय लोगोफोर बिराद हेन्डसाम मानसिया लिन बडि होनलायसो बानायगासिनो लोगोफोर नै ओंखाम जाग्रा ओइ नै बे संग्रा आरोना नैबे नै दालां दंबावोसो दालां हिन्जार बेलाय मा इबे मा आलासिफोर जग्रा इबि बानायबायलै गोरबोआ एबार हाबाखौ जाय लिंदो फैदो दे लोगोफोर मोसानांगौ गोरबोनि हाबायाव लोंनानैसो होनखायो देन्जार मोसानांगौ फुङाव गलायनाय सिथ्ला जामलायनायनि फैदो लोगोफोर दे जायखौ लिंदों इनभिटेसन दङ जायहा गैयैफ्राथ' मा बोरै फैनो नङा होमबा एसे बोरैबा जाद्रायो लिंजानायफ्रा फैदो आंथ' लिङाबाबो फैयोलै सोरबा गाज्रि मोनबा मोनथो लोगोफोर खुनु माबा गैलिया आंना बेफोरो
लिङाबा फैखायो आं देन्जार नै बानायगासिनो नेगासिनो जों गोरबोखौ खानाय सिन थांदों नैबे डिमाकुसियाव ओंखायनो थाब थांफिननांगौमोन बे खैथासोआव मोनफैगोन बेखौथ' मिथिला थेवबाबो नेनो होदों नालाय ओंखायनो नेदों दा लोगोफोर बिहामजो फैसिगोन नै मालाय आयंनिया हाथायानो लोमाखै बिहामजो फैसिगोनखाय बिराद साइसनि बिराद बेस्थ' लोगोफोर नै दा हाबानि साइसनि जादों संनाय मा एसे बिराद साफा जाना दं मानसिया देलायाखैसो र' गाबोन बिहामजो गोदान फैबा देलायदो बरियानो माबायदि मोनदो बिहामजो गोदान फैगोननि मा रोखोम मोनगोनखाय आरोलाय गाहामसो नांखागोन नङा माने सासे मानसि बारायबावसिगोन एबार नङाबा न'आ हारसिं जायोना नङाबा जों मोसाखावनोसै लोगोफोर एबार हाबायाव गोरबोनियाव जाय जायखौ लिंदों फैदो बेराय माबानो मोसानो लोंनानै मोसानांगौ एसे दोखो सिङाव ओइ लास्टराव माबायदि बानायनाय जानाय लुगैखादां माबायदि मोनदों बोरायबायसो एबार खनसे बोरायबाय खाला अमा खैथा माबागासिनो देनजा वेलकाम पुराव फैदो गासैबो Hey, speaker. He is the very legend guy. You know that? Environmental Youth Parliament. National Environmental Youth Parliament. Yes. बर'निफ्राय सिंगल बिथाङा पुणे ना नागपुराव I think you guys are already have seen that guy. You know that? Look at this. How is looking? Vasu, yeah. नमस्कार, myself वासु बोरो। तो आप सब कैसे हैं? तो आज हम आए हैं गोरबेटा के भैया के शादी में। शादी है तो हम लोग अभी जाएंगे रोमिया में फूल लाने के लिए। तो उसके बाद कल हम शादी में बहुत डांस करेंगे, नाचेंगे, पूरा तोड़ फोड़ देंगे स्टेज को, पूरा हिला देंगे। तो मिस यू, आप लोग अभी घर जाने सेफ जर्नी। ओके, थैंक यू। Hey bro. Hey, Fasu. He's very busy now. It's time. 1500 मान हरो गाबोन बाजै लायनो थाखाय रेडि जाबाय मानसिया बिराद बेस्थ' बेजों दा थाफानो हाया जों गाबोन लोंनाय टाइमावसो फैगोन लायनो मोनथ'खायोबा दा गाबोनब्रा गाबोन लायनायाव ना आं बिराद बेफार मावबाय थादों दा गय बेफार जादों खमाय गैया गैला लोगोफोर बेयो गाबोननिफ्राय पुरा बोराय कालाबाय गोसोआ बोराय होननाय जासिगोन जियानो जा बेबो बोरायसिगोन आं बोरायबाय थांनाय बोसोरावनो गाबोन लायनोसै बाजैखौ मोजां जाफुंलांथोंसै जोंना हाबाया गोरबोनिया ना एकदम मोसानोसै लोगोफोर बेनि हाबायावनो खाथि लोगो इउटुबार जाहैबाय बेयो जियानो जा थांसै दे जागोन अके गाबोन फैगोन अके फै बाजैखौ रिभिल खालामाखैमोन आं खामफोरना जुबान लाखियालै बे मानसिया डाइरेक्ट खामना बाजैखौ डाइरेक्ट फन खालामना होबाय बाजैया लिंहरबाय मालाय लोगोफोर जों बेनिफ्राय थांसै दे एकदम माने जोंना गोरबा सम गैखाया मानसिया आरो दा ओरैबाबो हाबानि सिजोना गाबोननिफ्रायथ' बे माथो होनो सम गैजासिगोन बे गाव दरा जाहैबाय नालाय बे रिसेपसनाव जिरायना थासिगोन गाबोननिफ्राय गैला माने जों गाव बेरायबाय थानांसिगोन आरो दा जियानो जा जों बेनिफ्राय थांसै गाबोन बाजै लायनायाव थांफानो सम मोनोबाथाय आंबो थांफानोसै देखायनोसै नोंथांमोननो थ' नायदो दे लोगोफोर थ' बाय जों बेनिफ्राय थांसै